Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बराबर नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाफैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिस खालामनानै थाबनेल बा टाइटल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायनानै लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाफैदों बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर मा होनना बुङोब्ला बे भिडिअखौ आङो मैया मोनायाव मा होनो फेसबुक नायबाय थानाय समाव नैबे भिडिअखौ मोननो हानाय जादों आरोना ओमफ्राय बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर बिहाव बिहामजो गंसे बिसिनायावनो हमजानाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नायना लानो हागोन आरो ओमफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना अननानै फेमिलिजों जानाय नङाबा एसे उसुबिदा जानो हागौ नोंथांमोना जिखुनु जाया नोंथांमोना आं नैबे भिडिअखौ दा दसे उनाव होनो हागोन ओमफ्राय बे जायगाया बबे जायगायाव जादों मा गामिनि मा डिस्ट्रिक्टनि बेखौथ' जेबो मोनथियाखै नागिरदोंमोन आं सेस्था खालामदोंमोन जे नोंथांमोननो जायगा एबा डिस्ट्रिक्टफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थाना होनो हागोन खोमा होननानै सानदोंमोन खिन्थु आं नागिरसेयावबो सेस्था खालामसेयावबो जायगा आरो डिस्ट्रिक्टफोरखौ मोनथिनो हायासै आरोना ओमफ्राय सोरबाफोर मोनथियोब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरलायबानो जाबाय आरोना सोरबाफोर सोङोबा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजोंनो हरदो आरोना गावजों गाव जाय मोनथियो बिथाङा फोरमायहरबा जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लानो हागोन बोरै बिहामजोजों बोरै गंसे बिसिनायाव थानो हाखो माबायदि बिहामजो आरो माबायदि बिहाव आरोना बेफोरबायदि गावनि फिसाला असेनि हिनजावजोंनो बेफोरबायदि गंसे बिसिनायाव बिदि थानो हालायनाय नोंथांमोना नैबे जिखुनु नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो ओमफ्राय बेयाव एसे बुलाबुसि दं बे बुलाबुसि भिडिअखौ ससे दानना होगोन आङो ओमफ्राय नोंथांमोना नायना लाग्रोबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला नायना लादो लोगोफोर ओमफ्राय नायना लानो माने लोगोफोर आं नोंथांमोनसिम मोनसे गुरै खावलायहरनाय नैबे भिडिअखौ होयैनि सिगां मा होनो अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंथांमोना भिडिअखौल' नायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरोना बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों मोनबाय थागोन बेनि थाखायनो अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो आरोना नायगासिनो साला जों नोंसोरखौ उसुं खनानिफ्राय नायगासिनो नोंसोरनि आखलखौ जोङो बिसोर बिदिसो जों नाहरगासिनो होना दासो दख'ना गानबाय दासो दख'ना गानदों नों फन हरा बिदिसो माबानि आखलाबो सानैखौबो होनांगौ मबाइल होना एसेनो बिदि मानसि नङा सानखौबो नायखुमागासिनो जों बिनिफ्राय बाप्रे गाबोन लिहरगोन गाबोन ससियेल मिडियाआवसो थांसिगोन भिडिअआ बिसोर बिदि बिहामजो बिहाव बिदिसो जोङो बेसेबां नायखुमागासिनो हमलागासिनो ओरैनिफ्राय बिदि माने ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय लोगोफोर ओमफ्राय जायगा एबा डिस्ट्रिक्ट मा गामियाव जादों बेखौथ' आं नोंथांमोननो फोरमायनो हानाय नङा होननानै दहाय फार्स्टआवनो बुंखादों ओमफ्राय थेवब्लाबो आं दा खनसे बुंबावनो सानदों बे बुंनो साननाय जाबाय लोगोफोर जाय मानसिया बे जानाय जाथायनि जायगा एबा गामिफोरखौ मोनथियो बिथाङा अननानै कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबावथारोना लोगोफोर जाहाथे गुबुन मानसियाबो मोनथिनो हानाय बायदि ओमफ्राय आंथ' मा बुंबावनो आरोना बेफोरबायदि जेनोखि गावनि बिसावजोंनो सासे बिहामजोआ गंसे बिसिनायाव थानांगौआ बेसेबां लाजिथाव आरोना मा जालांखो मानसिफ्रा मा जालांखो मा होनबावनांगौ आरोना बेफोरबायदि जानाया बुहुत लाजिथाव आरोना सासे गावनि फिसालानि हिनजावजों बेफोरबायदि गंसे बिसिनायाव थानांगौआ बुहुत लाजिथाव आरो हिनजावाबो लाजिनांगौ आरो साननांगौ आरोना सासे बिहावजों बेफोरबायदि जानायखौ माबायदि हिनजाव बिलाय ओमफ्राय नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय आरोना लोगोफोराथ' बारा जेबो बुंला मिनिथावाबो रागा जोंथाव बेफोरबायदि जाथाय फार्स्ट टाइम जिबनाव आं दिनैसो नुफेरदों खोनाफेरदों आरोना बिदि नुफेराखैमोन आरोना नोंथांमोना नुफेरगोना नुफेराखै नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामथाब लोगोसे नेक्स्टआव बाय